Welcome to our Aiepoali Picnic Spot. Yes. If you come here, you will get pleasure. Yes. Oh. Hello, खुलुमबाय बयखौबो दिनै आं दंफैयोलाय दाबसे गोदान लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव बेनो जाहैदों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइएपोवाली पिकनिक स्पट बेयो तुक्राझारनि खाथियावनो जायो चिरां डिस्ट्रिक्टनि बेयो दिनै बेखेव जानाय जाबाय नै नायदो आं एन्ट्रिनिफ्राय नोंथांमोना गासैखौबो फारि फारि दिन्थिलांनो नैबे जाहैबाय नै मेन गेट वाव नै बैग्रि मोनजाजेनथ' आब' मोनजाजेनबाय ये गोथाव दा ए बासिना जानो रोंनांगोन बेवहाय बैग्रि गोजा हो नैबेबो नै ओरैहाय गासिबो बैग्रि बारि माने बेयावहाय गुवार फोथार दं बैग्रि बागान सिगाङाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेवहाय बे समाव बे हाग्रामोन बे समाव एसेबां साजायाखैमोन दा नायदो फार्स्टआवनो नैबे बैग्रि बारिखौ मोनगोन बेनिफ्राय माने आङो नोंथांमोननोहाय देखायलांनायसै आरो लकेशनखौहाय बोरै बबे खनायाव मा दं आं गासैबो दिन्थिलांजोबनायसै आरो नोंसोरनोहाय ओमफ्राय आंजों सासे लोगो दंलै नै बिराद गोबावनि उनावसो लोगो मोनलायदों दिनै गोदो माने स्कुल लाइफआवहाय लोगो मोनलायनायनि ओमफ्राय दिनैसो हठात नैबे आइएपोवाली पिकनिक स्पटआवहाय लोगो मोनलायदों नैबे जोङो शिबनाथ बस माबानि आइएपोवालीनि ओमफ्राय कमिटियावबो दं कमिटियावहाय आच्छा माने लकेशनफोरखौ एसे दिन्थिबायदोंसै गावसोरनिनो नालाय एसे खना खनला हाबनानै नोंथांमोननो दिन्थिनायसै स' नायलांबाय थादो औ फट' लाग्रा जायगा दङ औ लानो हागोन गोसोबायदि माने कालार फुननानै अन्थाइ माबा माबिजोंहाय साजायदों बेवहाय नै बेयाव नायदो नै फार्स्टआवनो बेयाव नुगोन बेयो फट' भिउ माने फट' लाग्रा जायगा होनब्लाबो जाबाय नै बेवहाय नै हेपि निउ इयार आइएपोवाली पिकनिक स्पट 2021 22 बिराद मोजां मोनदों आं बेखौहाय नै ओमफ्राय ओरैथ' बे गासैबो बिफाङा बैग्रि गोजाखा ओमफ्राय बे बैग्रि फिथाइफ्रा माखासे मोनजेनबाय सोरबा जाजेनबायानो दा खायसे मोनजेनबाय फैयोला बैग्रिखौ फ्रियावनो मोनजागोन बैग्रिखौ बायनाङा नङा दै बो फैयोला गावलुम साइख्लुम दङ आरो जेरावबो खुनु सिन्था गैया आरामसे बिसोरबो बिराद गोजोननाय मोनदोंदां नै आरामनो थानानैहाय ने बेलाय गोजोननाय मोनदों बार खोलो खोलो नाङो गोजौना जायगायाबो बिदिलायनो एबा मा जादों नै फुरि आब'मोना फुरि जादों नै माखासे बिसोरबो निउस लाफैदोंमोन नैबे निउस बुथुमगिरिफोर ब्र रिलुइस बे ब्र'आ बेबो निउस रिपर्टार ओमफ्राय नैबे आंनि लोगो सासे दंबाव नै Borgoyary बेबो निउस रिपर्टार नैबेथ' आसलखा खना खनला हाबजोबखायो आसलखा हाग्राबारियाव साबसिन मोनो नैबे निउस खालामनो बिदि आरो मैदेरनि निउस मैदेर मुफुरनिखौहाय बिराद इन्ट्रेस्ट मोनो बानायनो बिदि आरो गियाना मानसिया बिराद साहस गोराथार ओरैहाय नै ओरै थांबावदिनि माखासे माने दैलाम साइडजोंहाय माने दैलामबारि साइडजों माखासे साजायना दोननाय दंबावो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनि एसे दंबावो नै बेसेबा गोजौ हेन्डसाम दैदेन बे दादगारिनि बेबो निउस कालेक्टर निउस रिपर्टार बे हिनजाव गैया ओमफ्राय माथो हिनजाव नांगौ ना जादों दा हिनजाव नांगौनो ओमफ्राय नैबे नै चिफ एडिटर टाइम्स नाव बड'लेण्डनि चिफ एडिटर बे प्रानेश्वर नार्जारि दादगारिनि बिसोरबो माने माखासे निउस कालेक्ट खालामफैदोंमोन आरो बेयाव अपेनिंआवहाय ना बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो नायनानै खालायाला बुनो थिनोसा जोबोद मोजां सोलिगासिनो दं दा माने जाखांफुनाय इउटुबार मोजां सोलिदों गोदान जायगाफोरखौ नोंथांमोना बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन गोदान पिकनिक स्पट खुलिनाय मानाय समायना सिनारिफोरखौ नोंथांमोना बिथांनि चेनेलनिफ्राय बांसिन नुनो मोनगोन गुबुनफोरनि चेनेलखौ जों बुंनो थाङा गुबुननि चेनेलफोरा बिदि होसोनानै खेबावलायनोबो रोंनायखौ नुवाखै आं माखासेखौ बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामदो येस गोजोननाय थाबाय ब्र दैदेन हेन्डसाम हिनजाव नांगौनो बेनो दे ब्र
कनसानन नार्जारी नैबे आदैया नैबे पिकनिक स्पट कमिटिनि एडभाइजार आरो बे बिथाङा आदा फंनैसो बुंना होदो दे नायगिरिफोरनि थाखाय बे पिकनिक स्पटनि बिषय नायगिरिफोरा माने जों दहाय ओपनिं खालामखांबाय सावरायग्रानि आखाइजों ओमफ्राय दा मोनायाव प्रग्राम दङ 5टानिफ्राय जागोन कालचार प्रग्राम बे प्रग्रामाव जों सिंगारफोर फैगोन मोजां मोजां सिंगार माबानिफ्राय अदालगुरिनिफ्राय मनसुम बसुमतारी ओमफ्राय ओरै बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय अनसुमै बर' फैगोन मोसागिरि एक्ट्रिस मुंदांखा बर'नि ओमफ्राय ओरै एन्टारटेनमेन्ट फैगोन क'क्राझारनिफ्राय क'क्राझारनिफ्रायनो आरो मोसानो गोरों गोरों फैबावगोन आदसा रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायहरदों बे बिटिआर ओनसोलनि जेसेबांनाखि रायजो राजा दं नोंथांमोना फैनानै पिकनिक स्पटआवहाय माने गाजा गोमजायैहाय जोंखौ मदद होफैनो थाखाय बयखौबो लिंहरनाय जाबाय आरो जोंनि कमिटिनिफ्राय 5टा बेलासिनिफ्राय जानो थांगासिनो दं बेयाव कालचारेल नाइट प्रग्राम गाजा गोमजा देंखो मोनाबिलि जानो थांगासिनो दं बेवहाय नायजेनदों मोनसे दलं वाव बे दलङा हरै बारलांग्रा ओमफ्राय बारलांनानै माखासे साजायनाय एरियाफोर मोनहैगोन आरो नोंथांमोना नै नायदो बेलाय वाव गाखोनायबाय होमब्ला बे औवानि आदसा ओरैहाय माने गोलाव लामा होनानै होदों नै बे दैलामबारिया जाहैबाय बिमा दैनि आइ नदीनि आरो इयो ओमफ्राय ओरैहाय नै बिदिनो साजायदों नै दंफांफोर गायनानै दंफां गोरान गोरानखौ गायनानै बेबायदि रं फुननानै समायना खालामबाय नै फट'फोर लायोला ओरैबायदि मोजां नुखागोन बेवहाय आरो सिनेमा शुटिं खालायोब्ला ओरैबायदि समायखागोन ओमफ्राय दा बार बारनायजों खोलो खोलो बार बारनायजों माबायदि नुदों नै नायदों नोंथांमोना वाव आदसा फैदो नै वाव बियो ओरैहाय नै ओरैहाय पिकनिक जाग्रा एरिया थाबाय ओमफ्राय ओरैहाय नैबे एसे दै थानाय एरियायावहाय नै बेबायदि साजायदों ओमफ्राय नै बेवहाय बिदिनो नै मोनसे न' फिसा लुनानै दोनदों बर'नि सेवारि होनना बुङोनो बेखौ सेवारि थुरिनि बानायदों ओमफ्राय बेवहाय जेराव थाङो बेयाव फट' लादेरनो मोननांसिगौ नङाब्लाथ' गोजोननायखौ मोनखाले ओंखायनो बेफोरो बिराद मोजां जागोन आरो फट' लानो जिरायनानै बार जानो बेबायदि आरो बेबायदि सेवारि न'आ गोबाङैनो दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासोआथ' दं आरो दस्रायाव दंबावोनो बेलेग साइडनाव समायना दै दंबावो नै दुगै जागोन नामा बोला दुगैनो गोसो जायोब्ला दुगैनोबो हागोन नै बेवहाय बे ब्रादारमोनाबो एसे फट' शुट खालामफैदोंदां ने मा नाम ब्र नोंहा जास्टन मैनिथो लकेल आच्छा आच्छा आंबो फट' खेबजानायसै नैदि गोलावजों खेबजायोला एसे साबसिन नुहैनांगौ आङा नैबेवहाय माखासे आइपवालि पिकनिक स्पटबो लिरनानै दोनदों नै दै गेजेराव बेबो फट'नि थाखाय बिराद मोजां लकेसन आरो बेयाव दै दङ नै क्लियार दैया जोबोद क्लियार जिरायनानै बिसोरो हरैनिफ्राय खेबनायसै आरो नै हनै बावदोंसो नै बाब बेयो मा जाखो रोदाखौ बेबायदि इउटिलाइज खालामबायलै आसोलफोरा नै वाव नै नैबेबो सेवारि न' जाहैबाय आराम खालायग्रा वाव एक्जेक्ट लकेसना बियो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे तुक्राझार होननाय जिथु जायगा दङ बे तुक्राझारनि सानजा फैयोब्ला आइपवालि होननायखौ मोनफैयो बियो आइ बिमा दै बेयो बिमा दैनि हाब्राङावनो बैग्रि बागानाव बे लकेसन बेस्ट लामा जुदि नोंथांमोना फैनांगौब्ला नोंथांमोना बे काजलगावनिफ्राय फैनो हायो साहा दावखोबोनांगौ ओरै बेंटल जानानै बेनिफ्राय आरो मोनसेबाव लामाया नोंथांमोना फैनो हायो बे सामथाइबारिनिफ्राय बेबायदिनो सोरगिदिं बैग्रि गावलुमनि सायावहाय नै बेबायदि आराम जिरायग्राफोर दं आरो दा बेवहाय जोङो जिरायबाय नै आंजों दं आदा निकलास हेलो गुड मर्निं टु यू ऑल एनजे इस्लारिमोन माने औ एनजे इस्लारि आदानि इउटुब चेनेला एनजे इस्लारि नोंथांमोना थांनानै चेक खालाम आदायाबो बेबायदिनो कन्टेन्ट लाबोगासिनो दङ बारा गोबाव जायाखै नोंथांमोना मदद खालामहै थांनानै हेफाजाब होनाय बे आदाखौबो ओमफ्राय फेसबुक पेजबो दं आदानि फेसबुक पेजआ जाहैबाय लकेल इनफ' बेवहाय थांनानै सार्च खालामनानै नायनो हागोन
पिकनिक स्पटआव जानाय लोंनायखौथ' नांखागौ जाहैबाय बिदिनो माखासे जानायफोर टाइम पास खालायग्रा बुस्थुफोरनि थाखाय दखानफोर रेडि दंखासै ओरैहाय नै ओरै नायदो बेलाय बास नै दाउदै दङ नै दाउदै रुनाय दङ बेयावबा मा बेयाव दाउदै रुबावदों औ दे साहा फुदुंनाय मानाय साहा दाउदै माने मा सा दाउदै जानाय लोंनाय अ पकरि पापर मैसो गारामा औ माबोरै होनदों फैदो बयबो ज' बेरायनो दंफैयो औ नंगौ बाजै नंगौ बिदिनो ओरैहाय दखान दङ सेर ओरै दखान दंजोबसै नै औ ओमफ्राय ओरै गेजेर जाहैबाय नै ओरैथ' सोरगिदिं नैबो गांसोबारि जाय गांसोबारिनियावनो बैग्रि बिफांफोरनि सायाफोरखौ जेरावबो नुनो मोनगोन जेरावबो आराम खालामनो हागोन बार जानो हागोन नै ओमफ्राय जेराव गोसो बेयावनो लकेसनखौ सेलेक्ट खालामनानैहाय ओंखामखौहाय संनानै जानो रंजानो हागोन ने औ नायफैनो हागोन औ रायजो राजाफोरनि साजायनायखौ बिसास खालामाबा औ नंगौ सुन्दर सायाबो दं बैग्रि साया दं गिदिर नङा औ बिदि नङा बबेनिफ्राय होफैदों दखानखौ आङो बेंटल नोलोबारिनि ने आच्छा प्रग्रामनि स्टेज बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं दा बेखिनियाथ' बिराद गुवार बैग्रि बारिखा नालाय बियो ओमफ्राय बैग्रिफ्रा अबेबा मोनबाय अबेबा राबाय जाजाजेनसै आरो नागिर जानो हागोन थाब फैयाला मोनजाफैनाय नंले बैग्रिफोरखौ माने जोबनोसो नागिरबाय माने जोबहांसो जाबाय बैग्रिफ्रा खायसे गिदिर दं खायसे फिसा दं गोदै दं गोखा दं गोफा दं नै वाहा बे पिकनिक स्पट कमिटिनि एडभाइजार बे आदैयाबो सासे मा नामथाय आदैना आंनि नामा बगला नार्जारि आच्छा माबाफोर फिसफोरखौ एसे खिथाना होसाय आदै माबायदि लानाय जागोन एन्ट्रि फिसा बेनो जोङो मानसि सासेयावहाय 50 थाखा टिकेट सिस्टेम खालामगोन 50 थाखाया दिनैनि थाखायल' ना सानफ्रोमबो नङा दिनैनि थाखायल' टिकेटखौल' आरोखि बे प्रग्रामनि थाखाय टिकेटआ दिनै सासेयाव 50 थाखा एन्ट्रि फिस ओमफ्राय उनावहाय ओरैनो जोङो बे पिकनिक जाग्रा माबानिफ्रायसो जोङो फिस लागोन औ पिकनिक जाग्राफोरनिफ्राय माबायदि लागोन बेसेबां बिसिनिफ्राय जोङो गारियावबो लागोन जों गारि हिसाबैसो लागोन जों बे समाव मानसिया नांलेलाय मानसिखौ लालेलाय जोङो गारि हिसाबसो गारिया गंसे हाबो गारि हिसाब बाइक हिसाब लागोन जों बे समाव मानसिखौ नांलेलाय माने नैबे ओमफ्राय बोथोरनि फिथाइ फानदों नैबे आब'आ जलफि सिख्लाफोर जासोग्रा सिख्लाफोरनि फेभरेट ओमफ्राय आरो बेथ' नै बोथोरनि जेरावबोथ' मोनखासै बिदिनो मोनगोन आरो बेयावबो माबायदि दामा आब' बेया खमला 50 थाखा ओमफ्राय बियो 10 थाखा बाहाग बिदि नै बेफोरखौ मोनजाफैगोन माने बानलु दुनियाखौ लानानै फैखा जलफि जाग्राफ्रा नै ओमफ्राय बैग्रियाथ' थाखाबाय नालाय गोसोबायदि जाफैदो नैबेयावहाय माने फांसन जागोन जायगा कालचारेल नाइट प्रग्रामा नैबेयावनो जानो थांगासिनो दं नै बेवहाय होग्दिंजोबदों नै माने बेवहाय बेसेन होआब्ला हाबना मोननाय नङा एन्ट्रि फिस हिसाबै बिथांमोना 50 थाखा खरि लानाय जागोन सासेयावहाय नै बिदि दायो बेलासिनि 5टानिफ्राय बेयो स्टार्ट जानो थांगासिनो दं आरो मावनाया जोमाखै दाबो मावगासिनो दं फोसाबगासिनो दं काम কৰি আছে যে এলাও নেকি ক'ৰ পৰা আহিছে দাদা আমি পদ্মপুৰৰ পৰা আহিছো ক'ত পদ্মপুৰ কি ডিস্ট্ৰিক্ট এটা চিৰাং ডিস্ট্ৰিক্ট খাজুলগাঁও ওচৰত ওহো কি নাম আপোনাৰ দুলাল মণ্ডল ভাই জিন্দাবাদ দে কৰি থাকক হা ৰেডি হ'ব গৈ আছে না বেছি টাইমটো নালাগে আৰু नै माबा बानायदों बिसोरो आदामना लाइट टावार ना लाइट टावार नैबे माने लाइटखौ गोजौ खागदावनांगोन ना नङाला खना खनला गोदाव सोराव जालाबायनो हागौ खोमसि दरसिनो दाने खाथिनिफ्राय नायदो नै मेन स्टेजखौ खाथिनिफ्राय नायना लादो गोगोम गोजौखा नै बारा गोबाव गैले हानायसै प्रग्रामाबो दाहायनो नालाय होहाबगासिनो दङ नै होना हो आदै नोङो बोलो गोरासिनलै नोंदां बाव बोलो गैले बारा खिन्थु नोंखौ बोलो गोरासिन बायदि नुयो आदै औ welcome to Aiepoali Picnic Spot. Yes. If you come here, you will get pleasure. Yes. Because according to me, yes. Aiepoali Picnic Spot is created by the God. Yes, yes. If you come here, yes. you will get purity. Yes. And met
future bright. Yes, yes. Your good name, bro? Ringo Star Nazari. Ringo Star Nazari. Your village? Aiepoali. From Aiepoali. Yes. In committee, what you are member or in what post you are? Your portfolio in committee? Yeah, I am only member. Simple member. Yeah. But hard-working member. Yeah. Hard-working member. Yes, good. Please don't mention man. Yeah, yeah. So continue, brother. Yeah, continue working. Yeah. Yes. You नै साउन्ड बक्सा खोबना दोनदों ने गोगोम खानै साउन्ड बक्सा आयु नैबे खाथियाव थालाथ' बिखा मावग्लोबजोबगोन नै बहाय ओइ साउन्डर अस्टाद ख दासेना नाय साउन्ड बक्सा गोगोम बहायखाबाय मथा मथि बेनिफ्राय बै बङाइसिम खोनाहैनाय सिनदांलै साउन्डआ दाहाय दामला ने ना बङाइ बालाङो ए ओमफ्राय नैबे जोंख्लाब माबा माबि लायना नै बेलाय लाइटिंनि ओमफ्राय आखुन्दै खुग्रा थाबावगोनदां बुसा बुस आखुन्दै खुग्रा थागोन आरो ओमफ्राय नै बेजोंनो गाखोदो नै ओइ बिराद गोजौलै आव गाखोनायनि दें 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 औ नैबे थप्थानि नै औ नै आरो दंबावसो नै एसेखौ होआखै बे मनिटर माने स्टेजर ओइ एग्लाखि मनिटर निखि मनिटर नै आं गाखोबाय स्टेजआव बिराद गोजौ नै बा बेलाय बेखिनिखौ गिदिंनानै दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय नैबे ब्रादारखौ हामबाय होनबाय आङो बिराद माने खना खनला गिदिंनानै दिन्थिबाय आंनो दिन्थिनाय माने नोंथांमोननो दिन्थिनाय जाहैबाय बेनिखायनो थेंक इउसै ब्र गोबावनि उनाव लोगो मोनबाय दिनै बिराद मोजां मोनबाय दिनैहाय आंबो बिथांखौ जोबोद गोजोननाय मोनदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा रायजोनिफ्राय बिथांमोना दि जोंनि पिकनिक स्पटआव फैनानै भिडिअ खालामफैदों बहुत इउटिउबार फैदों मिडियाफोरबो फैजोबदों फारसेनिफ्राय दा बिथांमोनखौबो जों रायजोनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावबाय थेंक इउ ब्रादार थेंक इउ लोगो मोनबावगोन ना वेलकाम होमब्ला बेखिनियावनो फोजोबथ'बाय लोगोफोर भिडिअखौ आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर बाय बाय